निउसखौ नुबायानो जानो हागौ, नङा होमबा? स' सासे बर' आइजोआ सासे बांगाल हौवाजों माने आथोनारि गोरोबलायनायाव हमजादों एबा बिनि भिडिअआ ओंखारबोदों होननानै। मा आं बे बुस्थुखौ नायनानै दाना बुजिनो मोनासै रायजोफोर, मा बर'नि बुस्थुआ बेलेग, हारसानि बुस्थुआ बेलेग आरो बांगालनि बुस्थुआ बेलेग बेलेग जायो नामाब्रा? देखा आपने लापरवाही का नतीजा है। फिल्मनि एक्टर बादि नुलाय लांथारबाय आदा, साउथ फिल्मनि एक्टर बादि। बुस्थु गावनि मबाइल गाव देखायदों, जोंहा दं नामा? जोंहा गैया बिदि देखायनो। बरायबाय। थ' गिबि गिबियाव नोंथांमोननो गोजोन फुंबिलि, गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। आरो लोगोसेनो दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय। थ' बे गिबियावनो फार्स्टआव एसामिस निउसाव फैग्रोदोंमोन आरो बिनि उनावनो जोंहा बर'फोरनि निउसाबो गोबाङानो कभार खालामबाय आरो लोगोसेयैनो गोबां इन्डिभिजुवेल इउटुबारफ्राबो रियेक्ट खालामदों। थ' मोनसे बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय लाजिथावना जानानै फैदों, नङा होमबा? आथिखालाव जे हिन्जाव लाना खारनायाबो आजिखालि बोराय बोराय, बुरि बुरि आरो लोगोसेयैनो बा दा आथोनारि गेलेलायनायाबो दाना सेंग्रा सिख्लानिख्रुइ बोराय बुरियासो बांसिन जाबाय। बा थारैनो जायफोर मानसिफ्रा माने थारैनो हाबा जाखाबाय, माने गावनि हौवायानो दं एबा गावनि हिन्जावानो दंखायो, नङा होमबा? बिसिनासो माने आथोननि गरमसिन जाबोबाय। वाह, क्या सीन है! मा खालामनांगौ बिसोरखौलाय? सोलायबाय। सोरबा सोरबाया बुंदों जोसि, सोरबाया होनदों आरो हाफ्राम हाफ्राम संख्रिसो सारनानै होनांगौनो। हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। थ' जेखियानो जाया मानो, आं बे बेलायाव बेखौनो बुंनो सानबाय, बोरायबाय बुरिबाय, नङा होमबा? जोंनि बर' हारिखौ एबा गावखौ जे बोरै फोथांनानै लाखिगोन आरो थैनोसै समावबो बदनाम लानो लाजिगोन ना लाजिया बिसोरो? थारैनो होमारनांसिगोन, नङाबा जानला मोना बिसोरजों। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर! गिबियावनो जोंहा गाव गावनि मान सनमान थायो, बिनि उनावसो हारिनि मान सनमान थाङो, नङा होमबा? गिबियाव नोंनि मान सनमानानो गैया जागोन, नङा होमबा? सासे बांगालजोंनो आथोनारि गेलेनाय आरो बिनि सायावबो गावनि हौवा दंखायो। हौवाया जेथिया खामानियाव थाङो अब्लासो बेखौ लेंहरनानै आथोनारि गेलेलायनाय जायो होननानै बेयाव निउसाव फोरमायनाय दंखायोमोन। खम लासिं सिं बाथ्रा बियो। गावनि हौवा थासान्दियाव मालायखौ मानो नांगौ जाखो? ना हौवाना जाला नामा? बर' हारिखौ लाखिनो थाखाय सोरबाया जिउ होनांदों, सोरबाया रान्दि जानांदों, सोरबाया हावरिया जानांदों, सोरबाया माबा माबि बुहुद फिसाला सासेफोरखौनो फोजोबनानै लानांदों माहारिनि अलखद समाव आरो गावनि जिउखौ बावसोमनानै माखासे जोहोलावफोरा गावनि जिउखौनो होबोनांदों, नङा होमबा? थ' दिनैसिमबो दाबो जुजिगासिनो जोंनि बर' हारिखौ मुलुगनि गेजेराव सिनायथि होनो एबा जोंनि बर' हारिखौ गोजोरै थांना थानो थाखाय। नाथाय बेफोरबायदि लासिं सिं बाथ्राया गोबां बर' आइजोनि मुङाबो ओरैनो बेखाराव बदनाम जाफायो आरोना, नङा होमबा? आरो लोगोसेनो जोंनि बर' हारिनि मुङाबो गाज्रि जालाङो। स' बेनिखायनो आंबो लुबैयो जे जाहाथे बेफोरबायदि जानाया एसे बन्द' जायो, नङा होमबा? जौस्रां देरस्रां आदा जांगिला। Oh. नोंखौ जोबोद मोजां मोनबाय आङोलाय आदा, साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलाय लांथारबाय। वाह दीदी, वाह दीदी। नहीं। दीदी, वाह दीदी। थ' आंलाय माथो बुंनो आरो ना, मालायखौलाय आरो गावनि बुस्थु गावनि मबाइल गाव देखायदों, जोंहा दं नामा? जोंहा गैया बिदि देखाय, जोंहा बिदिजों फल'वार्स दिखांनो हाया। खिन्थु नाथाय थ' नोंथांमोना मिथिखायो, आजिखालि पाब्लिकआ मोजांबा मोजां कमेन्ट खालामखागोन, गाज्रिबा गाज्रि कमेन्ट खागोन, नङा होमबा? थ' गाव गावनि गोसो मा मावो आरो माबायदि पाब्लिक आरो माबायदि अडियेन्सखौ बुथुमना लायो, पाब्लिकजों रायजायैनो अडियेन्स बुथुमना लायो, बे गावनि गोसोसै, नङा होमबा? आरो आं बेयावलाय माथो बुंबाय थानो? स' बासै आरो दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। थ' नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालाम।